खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुमा दिनैनिफ्राय 5 जानुवारि 2023 दिनैनिफ्राय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र गुवाहाटीआव जोङो जागायबाय। फुंनि समाव जोङो गोबां हाबाफारि दासिमहालागै जोंना जोब्बाय। गाहाय दरखंखौ जोंनो बेखेवनानै होफैदों मानगोनां लखिमपुर बियाबनि MP प्रधान बरुवाया। बिनि उननि जिथु हाबाफारि बेनि हाबाफारि मथे मानगोनां ADGP हिरेन चन्द्र नाथ बिथाङा जोंनो गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो। बिनि उनाव दिन्थिफुंसालि बेखेवनानै होदों मानगोनां बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि डेपुटि CEM रमिअ P नार्जारि बिथाङा। आरो दा एसे आगोल जोंहा बुलुर बादायलायनाय बोसोरारि जथुमाखौ लाफानानै जोङो बोसोरै मोनसे बे बादायलायनायखौ होयो। बे बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों मानगोनां बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथाङा। दसे समनि उनाव जोंहा मिरु मावफुं जथुम जागोन 1 बाजियाव। बिनि उनाव 4:30 रिंगायाव जोंहा मोनसे स्पेसियेल मोनसे अपेन मिटिं जों दिनैहाय लादों। बे स्पेसियेल अपेन मिटिङाव आलासि महरै मानगोनां भारत सोरखारनि सासे ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट मिनिस्टार रामदास आठवाले बिथाङा जोंजों फैगोन। इतिमध्य बिथाङा फैनानै दंफैयो गुवाहाटीआव। बिनि उनाव जोंजों बे मेलावनो थाफागोन BTR नि CM मानगोनां प्रमद बर' आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङा। जोङो दिनैनि हाबाफारियाव बिनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि दङ जोंहा थान्दै जथुम। थान्दै जथुमा बे गेवलां मेला 7 बाजियाव जोबनाय लोगो लोगो जोङो थान्दै जथुमखौ जिरायगोन। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बे 9थि बोसोरारि जथुम्मायाव गंबेसे जिल्लानिफ्राय बाहागो? जोंहा बे जथुम्मायाव गासै 22 गं जोंनि जि जिल्ला आफादफोर बे जिल्ला आफादा बाहागो लागोन। बिनि अनगायै जोंहा अरुणाचल, मेघालय आरो नेपाल बिनि एसे थान्दै जोंजों बाहागो लाफैदों। इतिमध्य बे बिथांमोना फैदों। बिनि अनगायैबो वेस्ट बेंगलनि माखासे जोंजों हाबाफारियाव बाहागो लाफैनाय खोथा दङ, खिन्थु बिथांमोना दासिमहालागै मोनफैथ'वाखै। खिन्थु जोंनो खौरां हरदों जे बिथांमोना फैगासिनो दङ।